खुगा खाथियाव ला नोंनि मुङा मा नाम? नगजति बर'। दे एड्रेसखौ गासिबो खोन्थालाय फुल एड्रेस। हौवालानिखौ बिमानिखौ हौवानिखौबो खोन्था नोंनिखौबो खोन्था नोंसिनि बिमानिखौबो। आइमोननिया सिंग्रापारा ओमफ्राय हौवानिया मसलपुरावमोन। मसलपुर माने नारायणपुर। पिन नाम्बार 781372। हौवानिखौ खोन्थादोंना दा ना बिमानिखौ? हौवानिया बिरबल बर'मोन नामा? ओमफ्राय दा नोङो जेनेबा हाबा जाखाबायमोन नङा? हाबा जाखाबाय, गथ'बो 2 बोसोरनि गथ' दं नङा होमबा? हिनजावसा। बिनो रायजोफोर बिनि मोखांखौ ब्लार खालामनाय जागोन गथ'निखौ। दा नोङो सासे फिसाजो थाखानानै माब्रैहाय बे हौवाजों फैबावा नोंलाय? माब्रै खारबोनो हाखो नोङो? मोजां मोनलायनानै फैदों। मोजां मोनलायनानै? बबेहाय मोजां मोना? इन्स्टाग्रामाव लोगो मोनदों। इन्स्टाग्रामाव। बिनि सिगां नुफेरदोंना नुफेराखैमोन नोंलाय? नुवाखै। नुवाखैना? दा नों मा सानदों ओमफ्राय? आइमोना लांनो फैदों, ओमफ्राय आइमोनजों थांफिनसिगोन। थांफिनगोन बिमाजों ना? बिनिफ्राय बेखौ कन्टेक्ट खालामबावगोन नामा नोंलाय? खालामला। दा ओरैनो भिडिअ खालामला होननानै नेक्स्ट टाइम कन्टेक्ट खालामोब्ला मा खालामनांगौ? जि खालामो नोंसिनि आखायावसो। दे जाबाय दे। ओमफ्राय फिसाजोनि सायाव मा सानदों? फिसाजोखौ आं लाखिसिगोन। दा आपडेटआ जाबाय नैबे सासे आइजो अलरेडि हाबा जाखानाय बे आइजोआ सासे गुबुन जातिनि हौवाजों दोनखारलांनो सानदोंमोन आरो लोगोफोरना बिसोरखौ बेंगालराव हमना मोननाय जादों आरो। दा माबायदि गोसो थोलायदों होननानै बुङोब्ला बुंनाय बायदिब्ला इन्स्टाग्रामाव नुनानै गोसो थोलायदों होननानै बुंदों। दा बे आइजोआबो हाबा जाखानाय, गथ' सासे दंखायो 2 बोसोरनि हिनजावसा, आरो बे हौवायाबो हाबा जाखानाय, माने बिसोर सानैजों गोसो थोलायनानै गुबुन मोनसे जायगासिम दोनखारलांनाय दंमोन। दा बेयाव माने बिसोरखौ बेंगालराव हमना मोननाय जादों आरोना। हमनानै दा मोनसे भिडिअ बानायदों बिसोरखौ माबायदि मा गोसो थोलाया एबा मानिफ्राय मा मोजां मोनलाया बेनिफ्राय बेखौ सोंनाय जादों। दा बुंखादों, बयबो नुखादों भिडिअखौ, गोबाङानो नुखादों, गोबां शेयार जादों बे भिडिअआ। दा जोबोर मोजाङैनो बाथ्रा सोंदों, दान्थे बिदान्थे खालामदों, खायसे बाथ्राखौ सोंदों। दा बेबायदि सोंनानै भिडिअ बानायब्ला मोजां जायो। दा किसुमान जायगायाव किसुमान बुजियिफोरा डाइरेक्ट हमनानै डाइरेक्ट बुयो, भिडिअ बनायो, भाइरेल बनायो, जानला मानला बुजाया माया ओरैनो नाबां जाबां भिडिअ बनायो। दा बिदि बनायनाया माने जोबोर गोरोन्थि होननानै सानो आरोना आंबो। दा आं बेखौनो हामलायथि होनो सानो। दा बेबायदि हमनानै बिसोरखौ खायसे वार्निं होदो, नेक्स्ट टाइम जुदि बेफोरबायदि बनायोब्ला नोंसोरखौ बेलेग माने बेबायदि रेहाय होनाय जानाय नङा होननानै बुंखादो। आरो बुंखादो अलरेडि नोंबो बेजों कन्टेक्टआव थानो मोननाय नंला, नोंनि लामाजों थांदो, हौवाखौ बुंदो आरो हिन्जावखौ बुंदो, नोंबो माने नोङो गोदोनि माने हौवाजोंनो थाफिनदो। खारन गथ' सासे दंखायो 2 बोसोरनि, एसेबां अन्थाव बाथाव बे खुदियाखौ गारनानै बियो गुबुन सासे हौवाजों माने जुलि लालायनो होननानै थांदोंमोन बिसोरना, दोनखारलांनो सानदोंमोन। दा गोरोन्थिया जाया नङा जाखायो सबबो। दा बुजिनो हाबाय नङा होमबा? दा जि जाबाय जाबाय, निमाहा होदो गासिबो। दा आं बुंनो खावलायो, मानि थाखाय गोसो थोयो मिथिया, महरखौसो ना थाखा फैसा मिथिया, खिन्थु मोनसे सोमोनांथाव जाथाय, माने जेबो बे मानसिनि, हौवा मानसिनि डिटेल्स मिथिया, ना बियो केरेक्टार मिथिगो, ना बिनि ना बेकग्राउन्ड मिथिगो, ना बिहा मा बुस्थु मा दङ बेखौ मिथिया। दा बाथ्रादोसो बाथ्रा रायज्लायनानै बिसोरो गोरोबनानै माने दोनखारलांनाय बायदि जायो आरोना। बेल' नङा, गोबाङानो जायो। दा बिसोरखौ हमना मोनदों, हमना मोननानै बुजायदों, बुजायनानै आरामसे माने समाजनि गेजेराव फोरमायनानै होदों। दा बेबायदि खालामनाङा। सोरबाफोर बेबायदि लाइन लायोब्ला एसे जानगाराव था। जायफोरा लाइन लादों आरो बेखौसो बुंदों, गासिबोथ' नंखाया नङा होमबा? दा मोजाङानो जादों, मोजाङै बुजायदों, बेबायदि बुजायनांगौ। जोंनि बर' समाजाव बेबायदि जाथाया जाखायो, आरो बुजायनानै आरो बारगा खामानि मावोब्ला बेखौसो जों माबा मोनसे आयेनाव राहा लानांगौ आरोना। माबा मोनसे रागा जोंखायोना सोबबाबो गासैबो। खनसे दाय मावनायाव जुदि
दायखौ आरो बारे बारे मावोबा जों गासिबो रागा जोंखायो दा बेनो आपडेटआ लास्ट मोनसे नैबे आपडेटखौ होनो सानदों आङो दा दाख्लैसो मोनसे घटना जानाय गथ'फोर साथामसो सिख्ला गथ' साथामसो बिदि हौवा साथामसो सानैसो बिसोरखौ रायजोफोरा गोबां माने जुथुमनानै मानि थाखाय मा दाय मावदों बेखौ मिन्थिया बुदों रायदों आरो सोरबा सिरि सिरि ससियेल मिडियायाव खेबखांनानै हेगारदों बेखौथ' दा रावबो मिथिया दा खेबनानै फेसबुकआव हेगारना होदों हेगारनाय लोगो लोगो पुरा गोसारदो सोर हेगारदों आं मिथियाबो माने बेनिफ्राय मोनदों आंबो बेलेगनिफ्रायसो मोननानै भिडिअ बनायदोंमोन बे भिडिअखौ आङो पुरा माने बुजायदोंमोन बुंखादोंबो आङो बेबायदि भिडिअखौ जानला मोनला हेगारना होननानै आं बुंखादों आंनि भिडिअआव बुंखादोंमोन बेबायदि डिटेल्स खिथाया मुवानो आरो बेबायदि भाइरेल भिडिअखौ जानला मोनला होनाङा बर' समाजखौ फाननाय जायो बुजायबा दा बुजायोबा नै दानिसो बेंगालर हमनाय बायदि बुजाय आरामसे रायजोखौ लानानै बायदिसिना वार्निं होना दोनो बेबायदि खालामनांगोन होननानै आं बुंखादों सिगांनि मोनसे भिडिअआवबो दा बेखौ सोर हेगारदों मिथिया आंबो हेगारदोंमोन आं हेगारनानै बुजायदोंमोनसो जाहाथे बेफोरबायदि खालामनाङा गुबुनफोरा खालामोबाबो मा दाय मावदों मिथिया होनना बुंदों आंबो मा दाय मावदों बेबायदि गुबुनाबो मावनो हागौ बेखायनो साबधान जा होननानै आं बुंदोंमोन भिडिअआव आरो बे भिडिअखौ सासे बिनानावा नुहैदों खोमा नुनानै आंनाव मोनसे कमेन्ट हरदों आदा बे भिडिअनि डिटेल्स नांगौबा नोंनि नाम्बारखौ हर होनना बुंबाय बिदि होनायाव आङो सानखांबाय बे गामिनि मानसिजों आरो बेनि बागै बे भिडिअनि बागै डिटेल्स खिथाहरबावगोन जों माबायदि हमजानाय माबायदि दाय मावा बेखौ खिथाहरगोन साननानै आङो माने बुंनायसै नांला बिनानाव जाबाय भिडिअ बानायला आङो बिसोर गोबां दुखु मोनगोन होनबाय बिदि होननायाव बिनानाव आरो आंखौ फिन रिप्लाय हरबाय मा होनना रिप्लाय हरदों बे भिडिअखौ दानजोबनो थिननाय मोनसे भिडिअ बानायलाय आदा होनबाय ओमफ्राय आं सानखांबाय मानो दानजोबनो थिनखो बे भिडिअखौ बियो माने बिदि थिनखौ सानखांनायसै उनाव आङो माने बे भिडिअआ बिसोरनिनो खोमा बिसोर बुजायनाया बिसोरनोमोन खोमा सानखांनायसै उनाव ओमफ्राय नाम्बारखौ बिबाय हाबाय बियो थेवब्लाबो आं नाम्बारखौ हरनाय जादिया आरो माने सानखांनायसै आरो माने सोरबा आरो बिहरदों जां आरो माने एसे खिथाहरगोन ना साननानै हरदो आरो दा आङो ओमफ्राय उनाव सानफिननानै माने आं दे होमबालाय हरनोसै माबाफोर बुंहरगोन खोमा आङो बेखौनो आपडेट होगोन जाहाथे चेनेलाव होननानै हरनायाव माने बे बिनानावा आं फन नाम्बारखौबो माने फनखौ हरदो आरो ना माने बे बिनानावा गुबुन माने इउटुब चेनेलावबो बेबायदिनो कमेन्ट हरदो बियो बेबायदि भिडिअखौनो गुबुनाबोथ' हेगारदोंना बायदिसिना हेगारनायाव माने बियो माने बे भिडिअ जायबा हेगारदों बेयावबो बियो बेखौनो बुंहरदो बे भिडिअनि डिटेल्स नांगौबा नोंनि नाम्बारखौ हर होननानै बेखौ दिप बादुला नामा इउटुब चेनेल बेनो हरदोंमोन आं नुदों ओमफ्राय दिप बादुला इउटुब चेनेला माने हरनायसै आरो ना माबाखौ नाम्बारखौ ओमफ्राय रायज्लायदोंबो खोमा दा ओमफ्राय आं बेखौथ' हरदिया आंनिया लेटबो जाबाय नालाय दा आङो बुंनो खावलायो दा भिडिअखौ गोबाङानो हेगारदो गोबाङानो शेयार खालामदो जानला मोनला किसुमानाथ' हेगारदो बुजायाबालानो जों बुजायबावदोंसो किसुमाना ओरैनो डाइरेक्ट भाइरेल खालामनानै होदो नागथानो भिडिअ बानायदो दा नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ दाननानै हो गासिबो दा गोबां दुखु मोनदों बिनानावमोना जाय जादों बिसोर मिथिगौ नों जाबा नोंबो बुजिगोन आं जाबा आंबो बुजिगोन गोरोन्थिया सोर जाया गासिबो जाखायो दा बिसोर उन्दै गथ'फोर माबादि मावदों बिसोरखौ दा बेबायदि दुखु मोनहोयोब्ला माबा मोनसे जाथाय जायोब्ला सोर रिक्स लागोन भिडिअनि गेजेरजों दा बिसोर उन्दै गथ' गासै खामानिखौ मावनो हायो दा बिसोरखौ जोङो मोजां लामाथिंबो लांनो हायो किसुमान बुजायनानै बुंखादो फार्स्टआव वार्निं होग्रोनांगौ खननै खनथाम माने खनथामावलागै वार्निं होनानै नांगौ खनथामाव जुदि मानियाबा बेखौसो जोङो माबा मोनसे राहा लानांगौ दा आं बुंनो खावलायो जायफोरा बे भिडिअखौ दासिमबो डिलिट खालामाखै बे भिडिअखौ अननानै डिलिट खालाम बिनानाव मोननि जानानै आंबो खावलायो आंनि बे भिडिअनि गेजेरजों दा फेसबुकआवथ' गोबां गोसारदों फेसबुकआवबो गोसारदोंबाबो फेसबुकनिखौबो दाननानै हो नोंथांमोना जायफोरा हेगारदों जाबाय थांबाय जों गोरोन्थिखौथ' मिथिया थेवब्लाबो गोरोन्थि जाब्ला बेबायदि खेबनानै हेगारनाया जोबोद गोरोन्थि आरो मोजाङै बुजायनानैसो हेगारनांगौ भिडिअखौ बेबायदि जानला मोनला बुनानै ससे हेगारनाय मानाय जोबोद माने दुखुनांथाव आरोना दा जायफोरा बे भिडिअखौ दासिमबो दानाखै बे भिडिअखौ दाननानै हो आरो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो लोगोफोर माने जाहाथे बयबो नुयो जायफोरा हेगारो आरो निमाहा होयो दा आरो मोनसे खोथा बे भिडिअआ दा शेयारानो जानाय नङा भिउआनो फैनाय नङा दा
खारन मोजां भिडिअआ जोंनिया कुनु शेयार खामा कुनु मोजां माबा खालामखाया दा आं माने बे भिडिअनि रिकुवेस्ट दानना दोननाय भिडिअमोन ना नैबे दा कुनु सोरबा शेयार खालामनाय नङा भिडिअखौ दे होमबा लोगोफोर गोजोन्थों बाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बा